गुजुगायाबो बालाबो दाबो मालानि समाव मोजां जाबावनांगौलै। दाख्लैहाय लोमजाबा माबानानै गुजुनायानो खाना दा मा मुलि लोंब्लाबो देहानो थिगानो गैया आरो ना गोथां जाबावबाय दहायनिफ्रायनो जाबाय ना सिराप लोंब्लाबो गुजुगायाहाय होस नांहैयानो बिखा साजोबलायथारबायलै आइया मा जालायखो बेलाय मा जालायखो इयो ओइ नानि बेयाव आं स्पिडना लायसै थाम्फै बिरसनोलै नै लायथां लायनाङाहाय थां लायथां मिनि बसुमतारी हेलौ आदा है एसे लाइभआव फैनायदों आङो महिमा बथि हेलौ आदा मा गामिनि गुड नाइट आङो चिरां डिस्ट्रिक्ट खैलामैलानि दे परबतझरा होनो आरो ओरैनो गामियावहाय जोंनायखौ ओमफ्राय ओरैनो जास्ट दसे लाइभआव फैबाय आङो दिनैहाय जेबो इम्परटेन्ट भिडिअ लाबोनाय जायाखिसै आङो मानो होनबा देहाया एसे थिग जायाखै आंना दाख्लैहाय मेलेरिया टिभि लोमजाखांबाय आङो दायो गोबां मानसिफोरखौनो मोनबाय दे मेलेरिया टिभि पजिटिभखौ बांसिन मोनदों आरोना बिराद मानसिफ्रा मेलेरिया जासावदों आरो दाखायनो एसे साबधान थाम्फैफोरनिफ्रायबो मुलि मोनसान्दियावनो बिराद खस्थ' मोनदों आङो ओमफ्राय मा होनदों जितुवेल इस्लारि मा ओंख्रि जाखो ब्र' जोंना माबासोमोन ब्रादा थारुनजों नासोमोन ना बोथिया गुजुनायावनो ना जाबावबायलै आं ना गोथां जाबाय थाबाय गुजुनायानो मोजां जायाखै दाबोनो गाबोनसो मुलि जानोसै आङो सासे आयुरवेदिकनि आं भिडिअ लाबोनाय सारा फ्रियाव हरनो नागिरदों आरो बिराद मोजां मुलि आंनो गाबोनहाय फ्रियाव हरगोन होनबाय थादों बेखौनो गाबोन एसे लायनाङासै आं एसे माबानानैहाय नायजानानै ओमफ्राय माखासे इम्परटेन्ट माखासे मुलिफोरनि बागैहाय आं दाख्लैहाय हाखु दाखु टाइम थोयैयावहाय आं भिडिअ लाबोस्लाबनो हायाखै आरो गाबोननि गेजेराव आं लाबोफिनगोन ओरैबायदि मोजां मोजां मुलि दङ बेखौहाय गाबोननि गेजेराव लाबोगोन आं सारजोंहायनो डिटेल्स माखासे खोथाफोरखौ रायलायनानै आरोना बर'बो रायलायखायो बिराद मोजां बर'निबो रायलायनो गोरों गोबाङानो आंनावहाय सोंहरदों लकेसन सोंहरदों नाम्बार होदों नाम्बार सोंहरदों नाम्बाराखौथ' आं गावनि कन्टेन्टआवनो होखादों भिडिअ'आवनो ओमफ्राय आं गाबोन लकेसनखौबो बिराद मोजाङै दिन्थिगोन आरोना जायनि फलावहाय मानसिफ्रा आन्दायोना मेडिसिननि मुलिनि बागै आं होनायनि सायावहाय आं बुंदों आरोना सोरबा बायदिया बुजियाखै जानो हागौ लाइभआव जायफ्रा फैदों मैयानि भिडिअ' होनाय नोंनि नाम्बारखौ बिनाया आसा आं बे डक्टर बे माबा आयुरवेदिक सिकित्सा खालामग्रानि माबाखौ नाम्बारखौ होखादों आङो प्रयजन जायोब्ला रायज्लायहरनो हागोन आरो सारजोंहाय सारा गाबोनथ' अयथासार गोबां मानसि थांगोन ना गावसिनावहाय दहाय आङो खोन्थाहरदोंमोन आंबो थांनांसिगोन नै गाबोन गुजुनायानो खाराखिसै बिखाबो सादों नै बेलायनाखि आं सायो आंना ओरैनो फुराना बिस दंखायो गोदोहाय मानि बल जोनानै माबानानै जाखो ना गोदोहायसो सावलेन मार्सेल आर्टस लानानै मबा दुखु मोननानै जाखो नैयावहाय रुदुवा जानानै थालांदों आंना नैबेयाव सायो ओरै खालामबाथाय खें सायो आरोना ओमफ्राय बांद्राय बोलोनि गिदिर गिदिर अजन गोनांफोर थिखाङोब्ला माने बे बारा सायो एक्सरेबो खालामजाबाय आं खेबनै मानि जेबो रिपर्ट मोनाखै ओमफ्राय इसिजिबो खालामजाबाय माखासे ओमफ्राय जेबो रिपर्ट मोनाखै आरो ओमफ्राय नै दाख्लैहाय गुसु गुसु दुगैलाबायबाय थानानै हाजो मावरियानो मानो दुगैलाबायबाय थानानै खफ जानानै थानानै गुजुनानै दाबो मोजां जायाखै नै
ओमफ्राय दहाय खोन्थाहरनायाव मानोथो माबायाखै होनना गाबोन मोजां मुलि हरगोन आं होनदों आरो जेबो टेनसन दाखालाम नोङो गाबोन लांफै नुदों। दा बेखायनो आं गाबोन मुलिखौ लायनो थांगोन आरो बेलासियाव बङाइयावहाय। ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे गोबां थालांदों भिडिअ इम्परटेन्ट लाबोनांगौ दं। बेखौहाय आं गाबोन भिडिअनि गेजेरजों आपडेट होफिनगोन आरो सारजोंहाय रायज्लायनानै। बर'निबो गोरोंखा प्रयजन जायोब्ला रायज्लायहरनो हागोन आरो ना। मानसिनाव बेमार आजारा बासिला दाना गोदै माबा उन्दै गेदेर सेंग्रा सिख्ला रावखौबो बासिला बेमार आजारफ्रा गासैबो रासायनिक जाजोब्बायना मैगं थाइगंफ्रानो मुलिनि सारा मुलि अर्गानिकखौनो मोनजाला खालि मुलि सारनायनि जि बुस्थु मुलिखौ सारोब्ला मैगंफ्राव माइफ्राव सारोब्ला एम्फौ एनला थैयो। थैग्रा बुस्थुखौनो मानसि जाग्रा बुस्थुआव सारथारनायनि बेलाय मानसिनि देहायालाय बोरैथो बेमार सोमजिया मानसिनो थाबावनो बिराद दुखुनांथाव आरोखि ना। कमेन्ट खालामनो हागोन दे बयबो लोगोफोर ओमफ्राय गुजुनाया ना जाबा गुजुसिनो र' ओंखारगौलै आं दहाय सानावबो साम'जों जाबायना ओमफ्राय नाया कन्टिनिउ जाबाय गुजुनायानो नै दासिमबो बेखायनो दा सारा गाबोन आंनावहाय लांफै आं फ्रियावनो हरगोन होनदों आरो माखासे खरसफोरखौबो सारा हरगोन आरो ओमफ्राय दाबो हायो दा ब्र' मा होनदों मार्सिल आर्टसखौ देहा माबा मोदोम लिरबायलै जाले माने स्पिडना खम जायो आरो माबाफ्राखौलाय मुभमेन्टफ्राखौलाय बावा जेखौ रोंदों बेफोरखौ थायो आरो खिन्थु नोंना स्पिडा खम जायो आरोना गेलेनायावहाय अजनजों खोथा थायो नालाय अजनाथ' दा जोंना बारा जाबायना एक्सारसाइस गैयाब्ला गेलेनो हायोब्लालाय देहानि थाखाय मोजां साक्सेसफुल खालामनो हायोब्लालाय जोंना इन्स्टिक्टारानो खारना होदोंना दा बे हिसाबैनो साक्सेसफुल गैया आरो जेरावबो साक्सेसफुल गैयाब्ला खामानि गैया लायोब्ला एकदम साक्सेसफुल खालामनो हाखानांगौ आरोना गावखौहाय ओरैनो 2 इयार्स 3 इयार्स गेलेनानैथ' जेबो माबा हैयाना फुरा ब्लेक बेल्ट खानानै दान लानो हानांगौ आरो होमबासो नोङो आरामसे माबा खालामनानैबो जानो हायो आरो स्पर्टसनि बागैबो ओमफ्राय बेजों फरायनायजों लोगोसे बेफोरखौ लांफानो हानांगौ आरो ओमफ्राय प्रिथि बसुमतारी मेसेजखौ दानफिनबाय कमेन्ट खालामफिननो हागोन ओमफ्राय मिनि बसुमतारिया होनदोंनो ओमफ्राय मा होनदों पेरालाइसिस साइसनि मुलि मोनगोन ना मोना आदा डक्टर सारनियाव मथा मथि सारआ आयुरवेदिक ट्रिटमेन्ट खालामो आरोना मोनगोन माने गोबांथार बेबायदि पेरालाइसिसनि बायदि आथिं मिजौनाय मानाय बेबायदि गोबां प्रमान दङ आरोखि ना दाख्लैहाय आं जेब्ला भिडिअ बानायनो थांदोंमोन मैयासोमोन नामाथाय मैया गोबां मानसि फैगौमोन आरो मैयाहाय फुजानि समखाय फैयाखै आरो मानसिफ्रा सफैस्लाबाखै ओमफ्राय आंबो हथादसो थांदोंना ओमफ्राय सारा लिंहरबाय अननानै फैथारनांगोन होननानैहाय माने आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ सोरबा सासे होना होदों आरो ओमफ्राय माने लकेल फल'वार्स नांगौ जाहैबाय दा माने ब्रान्सखौथ' सारा खैला मैलायावबो लाबोसिगोननो आरो जायगा नायबाय माने खैला मैलायावबो बिनि ब्रान्सआ थासिगोन आरो चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बाजाराव ओमफ्राय मोनसेया जादों जाहैबाय बिजिनियाव बे मोननै जायगायावहाय ब्रान्स थासिगोन आरो दा खैला मैलायावहाय ब्रान्स खालामोब्लाथ' लकेल फल'वार्सफ्रा बुजिनांगोन मिथिनांगोन नालाय दा बे हिसाबैनो आंखौहाय भिडिअ खालामनो लिंहरदों आरोना जोंनावथ' फ्रायहिन लकेल फल'वार्सफ्रा जों भिडिअ बानायनो हागोनब्ला फ्रायहिन मिथियो जाहैबाय नालाय दा ओंखायनो सोरबा बायदियाव मिथिया हसिया थायोना आन्दायनानैबो थायो जाहाथे मोजां जाबायबायो खोमा साननानैहाय आंबो भिडिअ बानायदों आरो गोबांथार मानसिफ्रानो खोन्थाबायना ओमफ्राय खैला मैला एरियायावबो दङ आमथेखा एरियायावबो दङ गोबां जानानै ओमफ्राय माखासे ब्रादारमोनाबो गोबाव बेमारजों लेनानै थानाय मानसिफोर आरो बे नङाब्ला थैबायलै आं फंबाय होनदों आरोना आंना मेनसन दा थुमथुना मोजां जानानै दं आरोखि बिसोर
मेगना हामबोनाय आं सानबाय थादोंमोन बेखौहाय मोजां जाबाय आदाया अबेनिफ्रायबा मुलि जानानै माबाखौ सानदोंमोन आं ओमफ्राय दा दाख्लै आंजोंहाय गावनो रायज्लायनानै खोन्थादों दा बिदि आरो मोजांनि बाथ्रा जानोब्ला गोरलै फानोब्ला बिराद गोब्राब जायो मानसिनि देहायाव बेमार आजारफ्रा दे कमेन्ट खालाम लोगोफोर ओरैनो जास्ट दसे रायज्लायनोसै आरोना ओमफ्राय दिनै सानना मा होनदों किडनि स्टन जानाया हामोना हामा सारमोन माने किडनि जानाय मानायनिबो होयोनो आरोना माने 20 mm नि गेजेरावनो लैनानैहाय फेसाबजों माबाजों गदों जाहैदों बे माबा नामलायथाय आदिमोन दाख्लै सानै दंफैयोमोन ना होनब्ला माने बिसोरो खोन्थादों आरो भिडिअआ गोलाव जायोना गोबांथार टेस्टिमनि दंमोन आरोना बिसोरनिफ्रायनो बिसोरनि मेगनाव हामबोनाय नुनाय ओमफ्राय भिडिअआ बांद्राय गोलाव जायोब्ला बरिं मोनोना नायनोहाय उसुबिदानो ओमफ्राय आं गोबां भिडिअखौहाय दाननो गोनां जादों आरो बेखौ होजोबोब्ला बिराद गोलाव जायो भिडिअआ ओमफ्राय बरिं जानायनि थाखायनो आं होआखै आरो दानदों गाबोन आं एसे मस्ट इम्परटेन्टखौ आं लानानै फैगोन आरोना गाबोन माने जाय मानसिफ्रा निसा जाग्रा निसाजों गफबनानै थाग्रा बेफोरो नागारनो हाथारिया मुलि होबाथाय नायनोनो बाखायो जाहैदों जौ लोंबाय थाग्रा मानसिया आरो मुलि होबाथाय माने जौखौनो नायनो बायो जाहैदों दा बेबायदि मुलिबो दं आरोखि बेनावहाय आं ओरैबायदि थाल्ला बावनानै थाखादों आं बेखौसो सोंनो एसे सानदोंमोन आं ओमफ्राय सासे आदाया आंखौ बुंबाय आइया बे फेग्रा मुवा नागारनो हानायनि मुलिनि बागैलाय माथो नों सोङाखैलै होननानै उनावसो गोसोखांफैबाय आं नङाला माथो होननानैहाय आरोखि दा मोननैसो आं गाबोन इम्परटेन्ट भिडिअखौ आपडेट लानानै फैगोन आरो गाबोनहाय आं बेलासिनि मोनानि 6टासोआव सोगारगोन आं भिडिअखौहाय ओमफ्राय कमेन्ट खालामला दे सोर सोर बबेनिफ्राय लाइभआवहाय थाफैदों थेंकिउ दे आंनि लाइफआवहाय जयनिं जानायनि थाखाय आं भिडिअफोरखौ आं बारा लाबोबाय थानाय जायाखै मानो होनब्ला देहायानो बारा थिग गैयाना मानो होनब्ला आं दाख्लैहाय मेलेरिया टिभि पजिटिभ मोनदों माखासे थाम्फैफ्रा अरदों माथो खालामबावनाय जाबाय ओमफ्राय मुलिया टु लेट मोनदों आं बिराद लेट मोनदों आरो बारा जागलायनानैसो आं मुलिखौ मोनजादों ओमफ्राय जाखादों आं मुलिखौहाय मुलियाबो पावार दंना ओमफ्राय हामलायनानै गोसोम जालायबाय आं नै मानसियानो ओरैनो गोसोमखा बन्दा दासिन जाबाय आरो सेहेरा गैयिनो माने पावार गोनां मुलि जाबाय थानायनि जाबाय दा ओमफ्राय कर्स बायदि जानांगौनो मेलेरियाफोरनिखौथ' गोबां मानसि मोनदों मेलेरियाबो मोनफिनबाय आरोना माने गोबावथारसैमोन मेलेरियाखौ गैला होननानैहाय एसे बांसिन मानसिफ्रा माबासिमोन आरोना ओमफ्राय दा मेलेरियाबो मोनफिनबाय आरोखि ओमफ्राय मा होनदों मिनि बसुमतारी होनदों पेरालाइसिस जानाया सोंहरदो सारनिफ्रायनो बर'निबो रायज्लायनो गोरोंखा स्पस्थ' बर'निबो रायज्लायहरनो हागोन नाम्बारखौ होखादों बे भिडिअआवनो नाम्बाराबो 86380039 ओमफ्राय 53 आं बायहार्ट दंखायो आरो नाम्बारखौबो कल खालामनानैहाय रायज्लायहरबानो जाबाय आरामसे बर'निबो रायज्लायहरनो हाखागोन जुदि खायफा बायदिया एसामिसफोरखौबो हानो नागिरा नालाय हिन्दीबो हायो गोसोबायदि रायज्लायनो हागोन आरो नों मा भाषा रायज्लायनो हायो बर'बो हायो ओमफ्राय माबोरै दंलायो लोगोफोर खबर सबर माखासेफ्रा कमेन्ट खालामाखै प्रिथियाबो मा लिरदोंमोनथाय दानफिनबाय कमेन्टखौनो बारासो जानाय गुजुनायानो बारासो जाफिनदों गन्थंआ फारसेजों एसे बारा मोनबावखानाय बारानो गगा मोननायानो साला बिराद गाज्रिथार देलाय लोगोफोर एसे कमेन्ट हरदोलाय सोर सोर माबोरै माबोरै दङ बबेनिफ्राय लाइफआव दङ ओमफ्राय नेट प्रब्लेम जायो दै आंनावहाय नेटआनो मोजाङानो नांफैया न'सिमावहाय टावार पस्टआलाय खाथियावनो दङ दे जोंनाव मानोथो नेट प्रब्लेम जायोथाय आंनाथाय प्र नुयो आरोना मोजां नुवा
नायनो सुबिदा आरो ओरैबायदि प्रब्लेम जायो बेखायनो आं बेखौनो बारा होनायानो जाया आरोना न'आवहाय हमना ला लाइफआवहाय एसे रायलायगौ सानो आङो ओमफ्राय नेट प्रब्लेमनि थाखाय बायो आरो नायनो सुबिनाय मोना नोंथांमोनाबो ओमफ्राय हेंथा बसुमतारी 14.0 मा होनदों आदा मैया नों खोन्थानाय डक्टरा हौवाफोरनि प्राइभेट पार्टनि बायदिखौ होयोना होआ होयो होयो माखासे गोबांथार बेबायदिनो सेक्सुयेल माखासे गोबां नोङो कल खालामनानै रायज्लायहरदो दै बिराद मोजां मोजां मुलि दङ आरोखि ना न'आनो बुंजोबलायनाय दङ मुलिया आं माने खेबजोबनो हायाखै आरोना गोबां दङ ओमफ्राय बिराद मोजां मोजां आयुरवेदिकनि मुलि दं आरोखि ना ओमफ्राय गोबां प्रमानबो दं गाबोनथ' अयथासार गोबां थांगोननो आङो दा कल खालामहरदों नों हायोब्ला 11थानि 10था 11था 12था बेफोरनि गेजेराव सफैलाय होनहरदोंमोन मानो होनना बुङोब्ला आं मुलि लायनो नागिरदोंना आं खोन्थाना लाबायना आं खोन्थायाखैमोन गुजुनायानो खाराखै आंनिया गुजुनाया गैयालाबो सप्ताथामसो जाबाय मास मोनसेसो जाबाय दाखालि मेलेरिया टिबि लोमजानायनिफ्राय आलांदुं गुजुनाया ओरैबायदि गुजुनायानो खाना आं माबा सिराप बथलथाम लोंबाय जेबो जाखायाखै दाबो लोंगासिनो आं थुलसि लोंदों लोंखांलाल' ज्रोम मोनो ओमफ्राय दानसे थाना गुजोबफिनो दहाय खोन्थाना लाबोदों नालाय मानो खोन्थायाखै नोङो आं गाबोन नोंनो हरगोन मुलि गाबोन लायनो थांगोन आरो एसे सालु सालाबो दङ बेखौनो गाबोन एसे मोजां माबानानैहाय लायगोन आं लोगोसे माखासे भिडिअ बानायनोहाय थालांनाय दङ गोलाव जायोना सुजुबाय थाबाबो ओंखायनो गाबोन एसे आपडेट लाबोगोन आं लकेसन मोजां देखायगोन दिनाव गोबां मानसियानो आंनाव कन्टेक्ट बिहरदों ओमफ्राय जायगाखौबो सोंहरदों आरोना ओमफ्राय आं खोन्थाखादों बे दायो सिगांनि बङाइगावनि पार्कआ कलेजआ आइलाब बङाइगाव बानायबाय दा बे खाथियावनो ओरै खोलाजों ससे थांब्लानो नुथुनफारा होननाय खासिनो ससेल' थांनांगौ सारानो लकेसन हरखागोन बे कल खालामब्ला ओमफ्राय मा होनदों नै हामदों होननाया नंगौना नङा माने हामनायाथ' गोबां माबा दङ दै ब्रादारमोन गोबां साखिफोर दङ गोबां मानसियानो मोजां मोनहैनाय दङ ओमफ्राय आंनि मेगनावबो ओरै खैला मैला एरियाफ्रावबो दंसै जायनि फलावहाय फैनो हागौ आरो फेसआव खायफा बायदिया उसुबिदा मोनदों दा ओमफ्राय भिडिअ'आव टेस्टिमनि होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय खायफा बायदिया ससियेल मिडियाआव फैनो एसे उसुबिदा मोनोना बेखायनो आरोना गोबां दङ ओमफ्राय गोबाङानो हामनायखौबो मोनदों आरोना ओमफ्राय हायोब्ला आं नोंथांमोननो आपडेट होबावगोन आरो माने बुस्थुआ बिदि थायो आरोना गोबां बेफोरबायदिया थाखा गारब्लाबो मोजाङाव फैया ओमफ्राय नोंनि खाफालाव नोंनि बाहायगोआव इसोरनि अननायजों बबेबा मोनसे फिसा मुलिजोंबो नोङो हामनो हागौ आरोखि ना ओमफ्राय खायफा बायदिया गोबां डक्टर अजाफोरनि जाब्लाबो मोजां जाया बबेबा बायदि डक्टरनाव लांना थारला हामो बेबायदि थायो आरो मानसिनावहाय दा ओंखायनो सोंहर साजेसन लाहर प्रब्लेमा मा दं बेखौ खोन्थानानैहाय रायज्लायहरबानो जाबाय बर'निबो रायज्लायनो हाखायो स्पस्त' दा फन हरनाया नामा दा फन हरजाया नामा हरजागोन जेबो नङा थिखोखागोन आरो बियो माने रावनिखौबो माबा खालामफेरा आरो खिन्थु अयथासार फन थांदों दे आं भिडिअ होनाय लोगो लोगो नन स्टप फन थांखादों ओमफ्राय जि मोनदोंब्ला वाइथिं मोनदोंब्ला दसे थानानै बुफिनबानो जाबाय आरो जेबो उसुबिदा नङा बुहरबानो जाबाय आं ब्रादार एस के निफ्राय माबा लानानै नोंनाव कल खालामदों होनबानो जाबाय जेबो नङा आंखौ खिथाहर रायज्लायहरबानो जाबाय बर'निबो रायज्लायहरनो हायो प्रब्लेमा मा बेखौहाय खोन्थादो आरामसे रायज्लायहरनो हागोन जुदि माबायाब्ला उसुबिदा मोनदोंब्ला आंनावहाय कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरफिनबानो जाबाय आरो
ओमफ्राय दे लोगोफोर एसे माबा खालामदो दे कमेन्ट खालामदो रायज्लायनोसै आरोना मोदानदोंलै लाइट सिट जाथारदों गुजुनायाबो गुजुबाय थानायानो थिगानो जायाखै आं बिखा साजोबलायनाय मोनखाबायलै देग्लिबायनानैसो लानो लुबैयो बिदिबाथाय दै गुदुंसो लोंबावनाङासो साला बादावलाय जासिनो आदा बाजैखौ खनसे देखाय ओइयावसो दङ नै खोमसियावसो नोमबाजैया बैयावसो हनै ओइलाय नानिबो बामजादों बाबुबो नामजादों भिडिअ नायगासिनोसो दं साहारियावहाय रनजिथा ब्लगावहाय फेसबुक पेजावहाय फेसबुकआवहाय फल' खालामहैबानो जाबाय रनजिथा ब्लग होनानैहाय 5000 सारिस' ना बेसेबांबा फल'वार्स जाफिनबाय गोदानसो दाख्लैहायसो गोदान खालामफिनदों आङो मोनसेया माबा एसे माबा इसु नांना होदों माबायावहाय प्रफाइलावनो बोखारलाबो हायाखिसै रिकुइस्ट खालामहरबाबो हरफिनाखिसै फेसबुक टिमा उनावहाय हरो ना हरा रिकुइस्ट खालामबाय अयथासार खालामहरबाय होनबाबो हराखै आरोना मोनसे माबा सुइसाइडनि माबा नांदों मोनसे रिल्स होदोंमोन बै फिल्मनि माबाखौनो बेयावनो माबा नांदों आरो इसु नांनानै थाबाय बोखारफिननोबो हायाखै हरफिनाखै आरो गोबां रिकुइस्ट खालामहरबाबो फेसबुकनि ना एसेयानो एसे दाय जायो ओंखायनो माखासे गाइडलाइनफोरखौहाय फल' खालामनानैसो भिडिअफोरखौहाय होनांगौ जायो आरो इउटुबानो जा फेसबुकआनो जा फेसबुकनिया आसोलसिन आरो होमब्लाबो इउटुबफोरनिब्ला एसेग्राब बिदि नङा नों फेसाव नुजादेरना लादा होलाबायलै माबा नाङो खिन्थुरा नों नुजादेराब्ला मालायनि भिडिअखौ माखासे माबाफोरखौ डाउनलड खालामनानैहाय मानो नाङा आं फल' खालामखानायखा आदा आसा पलिसि इसु नाङो पलिसि इसु आरो दालाय फेसबुकआनो माबाखौ लानानै थांफिनजोब्बायना एक्सट्रिम माबाफोर बिदिफोरखौ दासो गोदान आपडेट जाफिननानै दा बेयावनोसो हरजोबनोसैदां बनासनि मानि रिल्सनि मानि खेबसेनो ज' बेयावसो हरनो हासिगौदां आलदा आलदा थांनो मोनला नामाथाय बारा गोबाव थानाय नंला आं लाइफखौ दे दसेल' थासिगोन लोगोफोर दसे नोंथांमोनजोंहाय रायज्लायनो गोसो जानानैसो थाखादों आं माबायदि थांदोंथाय कुवालिटियासो मोजाङानो नुखायाखैदां नेटआ नांखाया नालाय फुरा प्रब्लेम जायो टावारखौसालाय खाथियावनो बोरै मानो आंनाव नांफैयाथाय जिअ'आलाय नांसिनबावखाय रायहरजागासिनो आं जिअ'आव रिसार्ज खालामैनि माबा दाननायसै मानायसल' नुखायो दानला दानथों होननानैहाय मोननैबो सिमाव सोखायाखै आं जिउआव माथो जाखो बेलाय अरजाया नोगोद लाजिखायो नानिया होबाथाय फैसा आं बामनि फै फैदोलाय फै बामनि आं मिस्थ्रिफ्राबा गाबोनबा खथाव फैयोलै सिमेन्टबो लायनाङा आं गामिया फुङावनो थांनाङा ओमफ्राय 10था 11था ओरै मिटिङावहाय थांनांगौ हनै थांनांगौ है थाम्फैयाबो मा आदा नों दासान्दि मा खामानि मावबाय दं आं माने मावथ'नाय जायाखै बिनानाव माने आं बिजनेसफोरसो मावलाबायो ओरैनो थुब थाबनो ओमफ्राय दा जेबो गैथ'वा बिजनेसबो गैया न'आवनो दं आरोना जास्ट ओरैनो न'आवनो थागासिनो जायै लोङै न'आव थायो बिदिनो भिडिअ बानायलायो गोबां भिडिअ बानायनो मानो थाङो आरो ओमफ्राय बिदिनो सोरबा बायदिया 2000 3000 1000 फासस' 800 900
सोरबा 4,000 बिदि हरनो आरो इनभाइटिं जाहैना बानायनोहाय ओमफ्राय बिदिनो चेनेलाव फेसबुकनिफ्राय एफा एनै हाबबाय बेफोरजों सोलियो आरो टुकटाक बिजनेसावहाय जे गैथ'वा आङो होमब्लालाय आं नेटआ प्रब्लेम जाबाय दे बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै लाइभखौ आं बेयावनो दोनथ'नाय बाय बायसै दे थेंक इउ स' माच आंनि लाइभआवहाय दसे नुजाफैनायनि थाखाय नेट जायाखिसै स्ल' जाबाय बाय बायसै नेट जायाखिसै स्ल' जाबाय बाय बायसै